जोहोलाव नों बेवहाय मा खालामबाय दं हारसिं मा खौरां लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ जे दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन स' लोगोफोर थांनाय 2022 मायथाइयावनो जाम्बी फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय साइखं आबुं बर' सावथुनखौ जाम्बी फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय मैया जेबी फिल्म प्रडाक्शन चेनेलाव बे साइखं आबुं बर' सावथुननि पार्ट 1 एबा फार्स्ट डिस्कखौ हगारनानै होबाय दे लोगोफोर स' आं नोंथांमोननि सिगाङाव सिगांनि भिडिअआवबो बुंनानै होखादोंमोन स' फाइनालि मैया जेबी फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव पार्ट 1 खौ हगारनानै होबाय स' नोंथांमोना जुदि सोरबाफोर दासिमबो नायाखैब्ला जेबी फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै बयबो नायदो आरो आं भिडिअनि लिंकखौ बे भिडिअनि डेसक्रिपसनावबो होनानै दोनखादों स' नोंथांमोना बेयाव थांनानैबो नायहैनो हागोन स' बे साइखं सावथुननिनो स्टोरी स्क्रिप्टखौ लिरदोंमोन पंकज लाहारी बिथाङा आरो डाइरेक्शनखौ खालामदोंमोन जेजा स्केरकातारि बिथाङा आरो प्रडिउसखौ खालामदों बिरफुं बर' बिथाङा आरोबाव बे सावथुनावनो गाहाय फाव खालामगिरि महरै दङमोन अमब्रकास केरकातारि हेलिना दैमारि रुबुल बर' जुनु बसुमतारी आरो माखासे गोबांथार फाव खालामगिरिफोर आरो बे साइखं सावथुननिफ्रायनो फाव खालामगिरि बिथां अमब्रकास केरकातारिया बेस्ट एक्टरनि एवार्डखौबो मोननो हादोंमोन स' लोगोफोर जेखियानो जाया मानो नोंथांमोना बे साइखं सावथुननि पार्ट 1 खौ दासिमबो नायाखैब्ला जेबी फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै बयबो नायदो आरो पार्ट 2 खौ नायनो थाखाय नोंथांमोना बयबो नेना थायोब्लानो जाबाय आरो नेक्स्ट आपडेटआव दङ आरबी फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्रायबो थब्ला खावब्ला मुंनि मोनसे अफिशियेल गोदान मिउजिक भिडिअ रिलिज जानानै थांबाय जाय मिउजिक भिडिअआवनो स्टारिं महरै दङ मृगुलार बिथाङा आरो मेथाइखौ रोजाबदों खोमदोन गयारि बिथाङा स' बिथाङानो मेथाइनि रिलिक्स आरो टिउनखौबो होदों आरो बे मिउजिक भिडिअनिनो डाइरेक्शन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों पुर्ण बसुमतारी बिथाङा स' लोगोफोर नोंथांमोना बे थब्ला खावब्ला मुंनि अफिशियेल गोदान मिउजिक भिडिअखौबो सोरबाफोर दासिमबो नायाखैब्ला आरबी फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै बयबो नायहैब्लानो जाबाय स' बिदिब्ला लोगोफोर दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ मोननो थाखाय नोंथांमोना गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।